गामिनि जि गिर्जा बे गिर्जानि नामखौ इमानुएल बाप्टिस्ट चार्च बिथांमोना बे गिर्जाखौ गायसननाया 28 इयार्ससो जाबाय। जागायजेननायाव एसे स्ट्रागल दंमोन। कन्दलिनि फेमिलिफ्रा 17 जनसोल' दंमोन, 17थासो फेमिलि दंमन। नाथाय लासै लासै बिसिनावहाय ग्रथ फैदों, फेमिलिफ्रा बांलांदों, गथ' गथायफ्रा बांलांदों। ओमफ्राय दिनैसिमावहाय बे मण्डलिया, बे चार्चआ मोनसे राफुंसार, मोनसे स्टेबल आरो प्रग्रेसिभ गोगोम मोनसे चार्च हिसाबै दिनै गावसोरखौ दिन्थिफुंनो हाबाय। आरो दिनैहाय बिसोरो नैबे बेसेबा मोजां समायना रमायना बे बिल्डिंखौ माखासे कन्ट्रिबिउसन होलायनानै, गावसोरनो दान होलायनानै बिसोरो बे गिर्जाखौ लुफुंनानै कमप्लिट खालामबाय। ओमफ्राय दिनै 7 तारिख मे मासनि 10थासो बाजियाव जोङो बे गिर्जाखौ बेखेवबाय। आरो बिथांमोननि बे गिर्जा बेखेवनायनि फोरबोआवहाय जों बयबो फैनानै रंजानायखौ मोनबाय, गोजोननायखौ मोनबाय। बिथांमोना बे गिर्जानि दारै बे ओनसोलाव थानाय, गामियाव थानाय कमिउनिटिसफोरखौहाय मोनसे इसोरनि गियानजों मोनसे सोलोंथाइ होनानै कमिउनिटि बिल्डिंनि खामानिखौ बिथांमोना मावो आरो आफा इसोरनाव आर'ज खालामदों। आरो सुबुं माहारिनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैयो, जौगाखांनाया फैयो, गावजों गाव अनज्लायनाया फैयो। बेबादि बिसयफोरखौ लानानै बिथांमोना बे न'आव ज' खामिनानै आर'ज खालामो, जाहाथे जोंनि माहारिया, जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा जों जौगाखांनायखौ मोनो आरो जोंनि गेजेराव बिसेसकै दिनैनि मुलुगाव जेरैबो दावराव दावसिनि मुलुग, बेनि गेजेरावबो जाहाथे जों शान्तिखौ मोननो हायो, बे आयदायाव बिथांमोना लागारबो आर'ज खालामो। आं हामबाय होनो नोंथांमोनखौ, नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों दिनैनि बे गोथार फोरबोनि प्रग्रामखौ जोंनि चेनेलखौ अनग्रा आंगो माहारिनि मानसिफोरनोबो जोङो बे खौरांखौ जों मिथिहरनो हानायसै। नोंथांमोनखौबो आं हामबाय होनो।